मैया दाख्लै 2 अक्ट'बरमोन मैया सारा विश्वआव अहिंसा इंटरनेशनल डे ऑफ नॉन वायलेंस हिसाबै सारा विश्वआवनो फालिबाय आरो बे हिंसानि जि मोनसे जाथाय हिंसानि जाथाया मानव बिरोधी होननानै जे बयबो बुंसोलायबाय दिनै गसंनो गोनां जाबाय ओंखायनो जोङो बे गासै थासारिखौ नोजोर होनानै जिहेतु जोङो अहिंसा नीतिजोंबो गणतान्त्रिक पद्धतिनि गेजेरजोंबो जोंनि मोनथायखौ मोननायनि लामाया जुदि दङबा बिनि फोरमानाबो दङ मोनथारो बेखौनो जोङो मजबुत रोखोमै जोङो लानानै थांनानै जों हासिल खालामनायनि जे पद्धति बेखौसो जों लानांगोन आरो जाय हिंसाखौ लानानै जोंनि जातिनि गेजेरावहाय अयनाय अयथासार खालामनायनि खाबु दङ बे खाबुखौ जोङो बन्द खालामनानै गणतान्त्रिक भाबैनो जों ज' आन्दोलन खालामनो हायोबा साफानिफ्राय हारियाव स्थायी शान्ति आरो समाधाननि थाखाय बे छात्र रिक्स लानानै जोङो फोसावदों जों वेलकाम खालामदों भारत सरकारजों एनडिपिएस सिजफायार खालामबायब्ला जुद्धखौ जुद्ध दोनथ'बायब्ला जोङो वेलकाम खालामदों जों बरायदों आरो जों हास्थायदोंमोन जे गमामायैनो भारत सरकारजों सावरायलायनानै एनडिपिनि जेंनाया जोबथों हारिनि जेंनाया जोबथों सार्थ'आ बे बेवहाय दस्रा जेबो सार्थ गैया आरो बेबायदिनो सिजफायारा जादोंमोन मेनि 25 तारिखआव नोंथांमोना जे बिजाबाव होदों जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर मेयाव सिजफायार जादों जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बरनि 10 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा एनडिपिजों जोङो रायज्लायदों सिदा सिदि मोखांजों मोखां क'क्राझारनि अमला भवनाव जोङो रायज्लायदों 6 मासाव रायज्लायनायनि परिबेस गैया नाथाय 6 मास सिङाव जों रायज्लायनायनि परिबेस खालामहैदों बाय बिराद मोनसे गाज्रि थासारि दंमोन थेवबो जोङो रिस्क लानानै रायज्लायो बे रायज्लायनायनि सर्तआ मामोन जोंनालाय बे रायज्लायनायनि गुबै सर्तआनो जाबाय मा फरगिभ एन्ड फरगेट एनडिपिआ दुलाराय बर' फरायसा आफादनो मोनसे लाइजाम हरदोंमोन जे इन प्रिन्सिपल फरगिभ एन्ड फरगेट बे नीतिखौ आजावलायनानै जोङो रायज्लायदिनि आरो बे बाथ्राखौ लानानै जोङो इमप्रेस जादों जे गमामायैनो बे शब्दआव गोबां ओंथि दङ आरो गासै जातिनि बाथ्राफोरखौ नायजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मुजियायाव जोङो बिराद मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो रिस्क लाजोबदों जोंनि केबिनेटआ येस रायज्लायनाया प्रयोजन दं जातिनि सार्थआव बेबायदिनो जोङो 10 नभेम्बराव अमला भवनाव प्रथम खेबनि थाखाय अफिसियेलि जों रायज्लायदों परिबेसआ बेनिफ्राय स्टार्ट जादों एनडिपि एबसुजों खामानि मावलायनायनि जि परिबेस बेनिफ्राय जों स्टार्ट खालामबोदों 2005 आरो दिनै बेसेबां जाखो 2019 गासैजोंबो सावरायलायनायनि गेजेरजों आन्दोलन खालामनायखौ दोनथ'नानै चुक्तिबो खालामबाय बिटिसिखौ लाबोबाय सरकारबो दाबाय 10 निफ्राय जागायनानै 9 सिमाव भारत सरकारा मोनसे गोनां थासारि फैबावबाय मा तेलेंगानाखौ लानानै बे समाव पि चिदम्बरमआ हम मिनिस्टारमोन बे तेलेंगानाखौ होनाय जासिगोन होननानै जेला घोषणा होयो होमबा बड'लेण्डआवबो जों आरो सिरि थानायनि बाथ्रा फैयाखिसै दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव गोदानै थांखि लानानै गुबुननो जुदि रायजोखौ होनो हायोबा जोंनो मानो होनो हाया बे मोनसे आन्दोलनखौ खालामफिनबाय एनडिपिआथ' सिजफायाराव थाखाबाय आन्दोलना खालामबाय थाबाय पेरेलेलि आन्दोलना फैबाय थादों ज' आन्दोलन खालामनायनि परिबेसाबो गैथ'वा नाथाय फैयै फैयै जातिनि सार्थआव जों दिनैहाय सोमावसारारि आफादफ्रा खौसे जानानै जायफ्रा सोमावसारनायाव बाहागो लादों बे आफादफ्रा खौसे जानानै सोमावसारनायखौ जों गोख्रोंसिन खालामबोबाय आरो बे सोमावसारनायखौ जाफुंसार होनो थाखाय बायदिसिना राहा लामा खायदा कौशल खालामनानै जों दिनै फैगासिनो दङ भारत सरकारखौबो जों नारसिनगासिनो दङ आरो भारत सरकारा जोंनि जेसेबां जुक्ति बे जुक्तिखौ खुनु पद्धे मालाबाबो ना बुंनो हायाखै सुस्रांगोन नाथाय जोंनाव थांखि गैथ'वा बे बाथ्राखौसो बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंनो गोनां जाबाय थादों
दा प्रक्रियाया सोलिगासिनो दङ सोलिबाय दङ आरो जों मिजिं थिदों बे प्रक्रियानि गेजेरजोंनो जेंनाया जोबथों नाथाय बेनि गेजेरावबो जोंनि समाजाव गोबां एखमबा बेले बेजे नुजायो आरो जोंनि समाजनि नंला जोंनि खाथि खाला थानाय गुबुन गुबुन समाजनि गेजेरावबो जोंनाव द्वन्द्व फैनो नागिरो बे थासारिफ्रा नाथाय फैबाय थानाय समाव जोंनि समाजाव गोजोर मोनसे सान्थि लाबोनायाव हेंथा होनो हागौ बेनिखायनो जों फारफ्रोमबो थिंनिफ्राय जों एसे सांग्रां जानांगोन आरो बयबो जोथोन लानो नाजानांगोन जे जाहाथे जोंनि बे संग्रामाव सोलिबाय थानाय जि सावरायनाय बे सावरायनाया जाहाथे नष्ट जाया बेनि थाखाय जोङो थांनांगोन जिखिनि गुलाय गुजायनि बाथ्रा बुंदों मानगोनां रायजो राजाफोर एसे गुवार नोजोरजों जों नायनो नाजा भारत उदांस्रिनि थाखाय जेला जुद्ध जायो ब्रिटिशनि बिरुद्धे भारताव बे भारतारिफोरनि गेजेरावबो जायफोर देशभक्ति जायफोर नेता बिथांमोना ब्रिटिशफोरजों जुद्ध खालामबाय थासेयावबो नाथाय बै समावबो भारत आन्दलननि समावबो भारतीय मानसिफ्रानो ब्रिटिशफोरजों लोगो जानानै जोंनि भारतनि स्वतन्त्रतानि जि संग्राम बे संग्रामखौ दुर्बल खालामनाय माखासे थासारियाबो दंमोन बेथ' जारिमिनाव गैया होमबा सोर लोगो जादोंमोन ब्रिटिशजों सोर गावनि मानसिखौ नष्ट खालामदोंमोन मोनफा मोनफा संग्रामाव माखासे नेगेटिभ एटिट्युडनि माखासे थासारिया थागोन बे थाखागोन बर'नि संग्रामाबो गोरलै नङा बे 20-30 लाख बर'फोरनि थामोनथानि जि संग्राम गोबां बिमानि फिसा दंबा गोबां मानसिया गोबां सिन्थाजों सोलियो गावनिनो दंबा गुबुननि सिन्थाबो हाबफैयो गतिके बेबायदि थासारियाव जोंनि संग्रामनि गेजेरावबो माखासे गुलाय गुजाय एफा एनै थासारिया फैगोन आरो बे थाखागोन बेखौ लानानै जों खर' सानो नाङा खोथाया जाबाय मा संग्रामि मानसिफ्रा संग्रामि सत्ताखौ लाखिनानै फोजोबनायसिम धैर्य सहकारै बेखौ लांबाय थानायासो गिदिर बाथ्रा आरो बेखौ मदद होलांबाय थानायासो गिदिर बाथ्रा आरो बेखौ लांबाय थानो थाखाय जि शक्तिया गोसो हमथानो लानानै थांबाय थागोन बेसो देरहासार जाहैगोन गेजेराव गुलाय गुजाय खालामग्रा मोनफा मोननै शक्तिया नाथाय लासै लासैनो आनज्रायलाङो गतिके जोङो बांद्राय एफा एनै गुलाय गुजाय जानायफोरखौबो जोङो बारा खर'बो सानो नाङा खालाय फर बर' नेशन बर' माहारिनि थाखाय गावखौनो बावसोम खिन्थु वाइ होनदोंबा बाट लेट नट बर' नेशन डाइ फर आस बर' माहारिया जोंनि थाखाय रावबो थैनाङा जों थैगोन नांगौबा बर' माहारि रायजो राजाफोरावबो थैनाङा बे स्ल'गाना एथ' गोरलै बाथ्रा नङा आरो आं सानो एनडिएफबिनि सोमावसारनायनि जि संग्रामनि धारा बे संग्रामनि धाराया बे स्ल'गाननि गेजेरजों फैबाय थादों आरो जोबजासिम थांनांगोन बे स्ल'गानखौ जाय हमथानो हाया बेखौथ' आरो नों बोरै लाखिनोबालाय बे स्ल'गानखौ जाय होफैदों जाय केडारा होफैदों बिसोरथ' समायखेरा लाजोबाखै होमबा बिसोरनिफ्रायनो सोरबाया जुदि गुलाय गुजाय जायोबाथ' बेखौ एनडिएफबिबो हमथानो हाया सोरबा शक्तियाबो हमथानो हाया रावबो हमथानो हाया गतिके आंना आपिला बे जि क्राइसिस जोंनि गेजेराव फैनो नागिरदों दिनैसिमनि गेजेरावहाय जि बर'नि जि संग्रामनि जि थासारि बेखौ मोजाङै फिनिशिं होनांगौनि थाखाय दिनैनि मेगन गुनु जायफोर दङ बर' समाजाव बयबो नाजालायनांगौनिसो सम जों गोथौयै बिजिरनांगोन गोथौयै साननांगोन थारा थामस्रा ओरैनो उमुगा ओरै होनलाबायनायजोंनो जोंनि जाथि दानायनि गासैबो बिथिंखौ जों थिक खालामनो हानाय नङा जायहा जेरै दक्षता दङ रोंगौथि दङ फारफ्रोमबो बिथिङै जों बिश्लेषण खालामनो रोंनांगोन जोङो बिजिरनो रोंनांगोन आरो बिजिरनानै जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनो हानांगोन बेजोंसो जातिनि दानायनि बाथ्राफ्रा गोजोर जागोन ओरैनो इमसनेलि आं ओरै मावबाय उमुगा मावनो हायाखै उमुग मोना ओरै मावनांगौमोन बेबायदि बुंनायजों मोनसे जातिनि दानाया खुनुदिन जाफुंसार जानाय नङा
दा दिनै फैदों गुबुना मा जानाङो जानाङा आंहा बुंनांगौ खोथा गैया होननानै जुदि साननाय दङबा बेबो खिन्थु नोंखौ साननैसोनि उनावहाय धंस खालामगोन। खारन नोंनि गथ' गथाया दिल्ली बम्बाइआव फरायहैगोन, फरायखांनानै बे गथ'आ साख्रिया बहा मावगोन, रायजोआ बहा जाफैगोन। जों हिसाब खालामनानै नायजोब्बाय जेसेबां बाहेरायाव थांदों गथ' गथायफ्रा दिनै MBA फरायहैदों, BTech MTech फरायहैदों, बाहेरा मुलुगाव कनजामसना खोब खम, पास जानानै फैफिनबाय थादों साख्रि गैया। जोंनि सरकाराबो दिनै साख्रि होनो हानायनि बेबस्थाखौ जों खालामनो हायाखै। मा खालामगोन बे गथ'फ्रालाय? फैनानै बे नोंजोंनो थागोन। नोंनि न'आ बिल्डिं मालाय मा जानो, पाखानि न'आलाय मा जानो, AC रुमाव नों थानो हागौ। खिन्थु नोंनि गथ'आ सानफ्रामबो 12टा 1टायाव फैनानै दुमदाखाल खालामफैयोबा नोंनि बे बिल्डिं न'आ मा खालामनो हागौ? समस्या बिदि फैगासिनो दं जोंनि समाजाव। आरो बेफोरखौ जोङो दानिफ्रायनो जोंहा सम दं दा। जोंनि समाजाव एथ' गाज्रिबो जायाखै, एसे फैहांबायसो थादों। बेखौ हमथानांगौनि थाखाय दा सम दं जोंहा। ओंखायनो जोंनि गार्जेन, जोंनि मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा बे बागै जों बयबो सांग्रां जानांगोन, जों बुंनांगोन, जों बेनि बागै खामानिखौ मावनांगोन। ओंखायनो बेखौ जों मोजाङै नोजोर होनानै थांनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। आरो जेसेबां समा लावलांगोन एसेबां जेंना सुस्रांनांगौनि थाखाय खामानि मावनायाबो हयथ' गोब्राबनिफ्राय गोब्राबफोर जालांनो हागौ। बेहाय जों खालि धैर्यनिसो गोनां जागोन, जों गोसो हमथानांगोन, खायदा कौशल खालामनानै जों जेंना सुस्रांनांगौनि थाखाय खामानिखौ मावलांनांगोन। आरो बेखिनिखौ दिनै सोमावसारारि आफादफ्रा खालामगासिनो दङ। दा गतिके समाजा राजखान्थिनिफ्राय रावबो बारग'आ। राजखान्थिया फैगोन थांगोन। राजखान्थि हान्जा राजखान्थि खालामो, नाथाय राजखान्थि हान्जानि राजनीति खालामनायनि गेजेरजों खालि बे पावारल' मोननाय आं बेखौ फोथाया। मोनसे राजखान्थि हान्जानि गेजेरजों गोख्रों रांखान्थि समाज जौगाहोनो हायो, मोनसे समाजखौ गोग्गो खालामनो हायो। गासिबो बिथांनि जौगानायनि खामानिखौ राजखान्थि हान्जाजोंनो खालामनाय जायो। खारन सरकारखौ दायो राजखान्थि हान्जायानो। गतिके राजखान्थि हान्जानि आखल आखुफ्राबो मोजां जानांगोन जोंना। आरो राजखान्थि हान्जानि गेजेरजोंनो जि सिस्टेमनि गेजेरजों सासन बेबस्थाया दङ, बे सासन बेबस्थाखौ जों मोजां खालामनो थाखाय बयनिबो सिन्थाया ज' जाहैनांगोन। गतिके मोजां गाज्रिखौ बिजिरनो हानाया जोंनि समाजा दिनै फैनांगोन। आरो मोजां गाज्रिखौ बिजिरनायनि गेजेरजोंसो जोंनि समाज दानायाव जों बयबो बाहागो लानांगोन। गतिके आं गोलाव बाथ्राखौ बुंला। दिनैनि बुब्लियाव साफ्रोमबो NDB-निसिम आंनि गाहाम हामलायनाय, गोजोन हामलायनायखौ आङो बावहरबाय। बेवहाय बाहागो लानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो हमथानानै धैर्य हमनानै संग्रामखौ बाहागो लाबाय थादों, इयुनावबो बाहागो लानांगोन। जिखि थासारि फैया मानो जाथि दानायनि खामानिखौ जों बयबो मावलांनो होननानै आं सानो। जोबथारनायाव जोंनि जि संग्राम, बे संग्रामा जोबोब्ला बे जोबनायाव जोंनि हारिल' थांनानै थानाय नङा। बेवहाय गोबां जाथि जनगोष्ठी दङ। दिनै BTC-आव 32 लक्ष जनसाधारण दं। बे 32 लाख माने रायजो राजाफोरनि गेजेराव खालि बर'ल' नङा, गोबां जाथि जनगोष्ठी दङ। बर'फ्रा बिनि लिडारशिप लानो दिनै थांगासिनो दङ। थांनाय बे 15 बोसोरावहाय जोंनि बर'फोरनि लिडारशिपआ एसे गुलुं गुजुं जानायनि थाखायसो दिनै जोंनि गेजेराव जाथि गथ' माखासे सिन्थाया फैदों। बे जोंनिबो भुल दं, बेखौबो जोङो नायबिजिरनांगोन। बबाव भुल थादोंबा जों कारेक्सन खालामनांगोन। ओंखायनो जि जेंना फोजोबनायनि बाथ्रा बुंदों, बे जों मोनसे एरिया जोङो मोनदों बा मोनगोन, बेवहाय खालि जोंनि जाथिल' थानाय नङा, गोबां जाथि जनगोष्ठी थागोन। आरो बे गोबां जाथि जनगोष्ठीखौ नों गोबानानै बयखौबो नोङो गावनि बिदा फंबाय बायदि साननानै लानानै जौगानायनि खामानिखौ समान नोजोरै जुदि लांनो हायाबा समाजा बे दावराव दावसियानो फैगोन, सान्थि फैनाय नङा। नोंनियाबो जौगानाया जानाय नङा, मालायनियाबो जौगानाया जानाय नङा। आरो गावजों गाव सिङाव गुलाय गुजाय जेसेबां जागोन, भारत सरकारनिफ्राय नोङो जि जौगानायनि थाखाय जोङो जि मोननांगौ जि रांखान्थियारि जि अनसुंथाइ, बेहायबो जों मोननाय नङा। बे बाथ्राखौ जों दिनै रोखा जादों। गतिके बे थासारिफोरखौ बयबो बुजिलायनो नाजादों। बयखौबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।